नमस्कार खुलुमबाय मैं हूँ आप लोग का दोस्त जेम्स मुसाहारि लोगोफोर जोबोद दुखुनांथाव खोथा आंनि लिभा जोब्बाय माने आंनि सुट्टिया जोब्बाय आरो आं दा थांफिननांसिगौ आं आरो अनलि 2 मान्थनि थाखाय दा काश्मीराव थांफिननांगौ आरो जुलाइ आगष्ट माने सेप्टेम्बर फार्स्ट उइकआव आं माने जोंनि आसामावनो मोनफैसिगोन आरो 2 मान्थनि उनाव दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि माने 52 डेज न'आव थाफैबाय माला जोबलांखौ फाथाखौनो मोनासै आरो नोंथांमोनजों कन्टिनिउ आङो इउटुबाव थाबाय 52 डेजआवनो 52 डेज आं इउटुबाव थाबाय होनबाबो खोथा गैया बेफोरबायदिनो नोंथांमोना साननाङा आंखौ भिडिअ लाबोनो हानाय नङा होनना आङो काश्मीराव मोनहैबाबो काश्मीराव थाबाबो आङो भिडिअ लाबोगोन जेसेबां हायो आङो लाबोनो नाजागोन काश्मीरनि लकेसनखौबो लाबोनो नाजागोन आङो मा होनना बुंनो जियानो जादोला लोगोफोर दा थांनायनि आगोलावनो जोंहा न'आव माने बाथौआव फुजा खालामनाय जायो आरो जों गासैबो नोंथांमोना जोंहा बाथौआव माबायदि फुजा खालामो बेखौ नोंथांमोना नायनो हागोन जों न'नि गोजा आरो आंनि आब' आइ आं जों बेफोरबायदि न'नि गोजा फुजा खालामनाय जायो नोंथांमोना नायलांनो हागोन Oke. Ada? Ada? Oke, ada. Ini kan? Ada? Ada lagi dah? Dah. Masa ada? Man ka bna? Hah? Hah? Ha, दा जुकाबना बेमार जालायगोन आं टेनसन लानो नाङा थांलाय फैलाय खद्दे थांलाय फैलाय खासोनो होनगाबनो मान टेनसन जायो दा बेमार जालायगोन दाना मबाइलाबो Abi kita deh? Kabun dah itu. Kami mana mantu? Jangan nhớ lại năm vợ jangan apa neng kau nengku kabarai batu 공간이 신뢰된 하나님 아까바라이 바ቱ 살려 오늘은 그는 시비든 비풍아지리 하이누서 그전 자루서나 비진 하비든 금시되고 양가 풍문한 하라리 바티 오마를 오라이 그 시비든 아까는 아는 거잖아요 너프니 반시 거의 파티 반시 는 하고를 것은 그가 하시하고 바고 말랑서 나이바고 오라이 그 온살때 아까 는 하시라고 저야 바보라이 바ቱ 시조마고 사이 저야 파보라이 바ቱ 시조마고 사이 저야 파보라이 바ቱ 사랑의 길이 저야 파반들의 길이 선자 사랑 바르기 능 사랑 능 그전 능 바르들이 어크람 길이 자 아파 세이트 보라이 바ቱ 어라이 선능 시라는 세이트 피사포를 자나의 어라이 버는 쿨쿨름당 아파 너는 에카도 피니딘 콜라나네 거타르 그버 손바딘 콜라나네 लगोसे फलमुल फिथाइ सामथाइ लानानै जा इसे बिनायनानै होबाय आफा बोराइ बाथौ नोंनो गुगुरु खुलुमनानै नै आफा बिमा माहारि फिसा माहारिफोर गुगुरु जानानै आफा बोराइ बाथौनि सेरावनो नोंनो बावथाय मुवा बावनानै होदों आफा बेखौ सैथो गोसो गोजोनै सोराङै आजावनानै अराय समबो बोर होनो थाखाय आफा बोराइ बाथौनि सेराव गुगुरु खुलुमदों आफा दुखु दाहा जायाजासे खैफोद आफोद फैयाजासे जारला बिरला जायाजासे गासैखौबो आफा बोराइ बाथौनि सेराव गुगुरु खुलुमनानै दोनबाय आफा नोंनो ओम प्रभुसाय
풀리 하늘 내곤 니르네 이여 부르드나 Berihada apa anak saya cuma kesenangan saya sangat bedi jagung tu saya kawarai batu nangku siri kesegan berhanan kelum dan groho kecika si kebetulan kan suni groho ban groho kasi kebetulan kan ne kawarai batu saya orang berzai kadang apa sangat bedi gasri kau berkanan getar kesejeng getar gianjang sinai orang kadang saya apa berai batu sinai orang ikut sinai orang kadang Nona ikau nona orang hada gian gay ikau gian hada bosan gay ikau bosan hada apa borai batu ni berjang थांनानै थानो हाबावनायनि आफा बोराइ बाथौ नोंखौ सिनायनो रोंबावनायनि बोसोन होदो आफा बोसोन होदो सयथि थिनि सयथि जोंनि सोराङा अरायबो जोंनानै थागोन आफा बोराइ बाथौ अरायबो बोसोननिगिरि जानानै बोसोन होदो आफा गियानखौ सिनायनो रोंथोंसै गोथार गियानजों साग्लोबनानै थानो रोंथोंसै हे आफा बोराइ बाथौ नोंनि फिसा सोरजि जानाय फिसाफोरनो गियान गुन होनानै बोसोन बिद्दा होनानै साननाय मोनफ्रोमखौबो जाफुंसार होदो आफा बोराइ बाथौ आलो गोजोन बोर होदो आफा बोराइ बाथौ अराय समबो गोसो सोराङै मेगन खुलिनानै बोर होदो आफा सथुर मनिस गासैखौबो फोजोबस्रांनानै दोथोर मनिनि बान नोजोर गासैखौबो गोजान खालायनानै सैथो बोराइ बाथौनि सेराव जेरैहाय गुगुरुब खुलुमदों बिदिनो गोथार गियानजों गोथार गुनजों गोथार गियानजों सिनायनो रोंहोनो गियान होदो आफा बोराइ बाथौ जै आफा जोंनायनिगिरि अराय सम जोंनानै थागोन नोंनिनो बान्दोआव अरायबो सिबिनो रोंनाय बायदि अरायबो गोसो गोजोनै नोंखौनो खुलुमगोन आफा नै आफा फिसा अराय गोजानाव थांनाय अरं दरं आफा गासैखौबो बोस्रांजोबनानै गासैखौबो गोथार गियानजों गोथार गुनजों गोथार सिनायनो रोंनायनि गोथार गियानजों मिथिनो हानायनि बोर होदो आफा बोराइ बाथौ अराय समबो 아파 보라이 바트 능이 버르잖아 아파 लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरो आं मा होनना बुंबावनो नोंथांमोना दि आंखौ एसेबां अनसायदों बेनि थाखाय नोंथांमोननिसिम जय हिन्द आङो मोजाङै थांनानै थायोब्ला नोंथांमोनखौ अरायबो लोगो मोनगोन अरायबो लोगो मोनबाय थागोन आं बेखौनो आसा खालामो जाहाथे आङो भगबाननि अननायाव मोजाङै थांनो हायो आरो नोंथांमोननि अननायाव आं जाहाथे मोजाङै थांना थानो हायो आं बेखौसो सानो लोगोफोर जय हिन्द खुलुमबाय नमस्कार